गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ हारिमु अनफावरि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दिनैनिफ्राय 6, 7 आरो 8 जानुवारि खालि सानथामनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दख'रा एबसुनि जानो गोनां सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि हाबाफारिनि जोबथा सानखालि हारिमु बिलिफांखौ मेहेरगोनां रंजाहोनो थाखाय बाहागो लाफैगोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि फुंजा मुसाहारि बिथांजों लोगोसे DID लिटिल मास्टारनि देरहासार जानो हानाय नबजित नार्जारि आरो जाखांफु बर'नि महरगिरि एक्ट्रिस सुदेमसना रामसियारि बिथांमोना लोगोसे बिथां महरगिरि मोसागिरि देंखोगिरि बिथांमोना बै सानखालि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै गावसोरखौ हेफाजाब होफैनो थाखाय खावलायहरदों। मोनसे गोनां फोसावनाय बिटिआर सरकारनिफ्राय फोसावनाय मोनसे गोनां खौरां। जर'खायै बे गोनां खौराङा बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि थाखाय। बिटिआर सरकारनि फोसावनाय बायदिब्ला जाय बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि केसफोरा आसामनि अनगायै एबा आसामनि बायजो गुबुन रायजोआव दासिमबो रेजिस्टार जाना दं बैसोर बारग' एनडिएफबिफोरनि केसफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बिटिआर सरकारा मोनसे गोदान थांखि लादों। बेनिखायनो केस गोनां जोहोलाव बारग' एनडिएफबि बिथांमोना थाबैनो गोबाव खालामालासे 7086677107 जानबुं अनजिमायाव WhatsAppनि गेजेरजों गाव गावनि केस नंजों लोगोसे गासै डिटेल्सखौ होनो थाखाय खावलायहरदों। भारतनि 72थि नेशनेल फुटबल चेम्पियनशिप हिर' सन्टोष ट्रफि 2022-2023नि क'क्राझार साइ स्टेडियामआव खुंजानाय थामथि ग्रुपनि जोलुर गेलेनाय बादायलायनायनिफ्राय गवानि गेलेग्रा हानजाया क्वार्टार फाइनाल गेलेनायनि थाखाय देरहासार जानो हाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो बे समनिफ्रायनो आबुङै लाहार फाहार जानाया सोलिगासिनो दं। उदालगुरि जिल्लानि रौतानि बडलेण्ड फोथाराव फैगौ 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव गाजा गोमजायै खुंफुंगोन मिरु एबसुनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्माखौ। बे नोजोरजों बानजाय आफाद आरो दालाय आफादनि मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनाया दासान्दि गोख्रै सोलिगासिनो। मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्माखौ मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय बे समाव बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि हारिमु जेरै मोसानाय दामनाय देनायनि सोलोंनाया सोलिगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिएफबिनि गेट टुगेदार हाबाफारि। क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिएफबिनि बानजायनायाव गेट टुगेदार हाबाफारिजों लोगोसे गोदान बोसोरनि लावखार ओंखाम जानाय हाबाफारिखौ सेरफांगुरि सेलमारनि हेलदार ओनसोलाव थानाय लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव खुंफुङो। इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि सिला बसुमतारी, गाहाय नेथारि दानसोरां नार्जारि, लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारि, रांखान्थि नेहाथारि रिमोनलां बसुमतारी, लेङाइ रांखान्थि नेहाथारि लक्ष्मण नार्जारि, अर्गानाइजिं नेहाथारि बिनायसा ब्रह्मजों लोगोसेनो गोबांथार मावथि बिथांमोना बाहागो लायो। सनितपुर जिल्लानि फालोफुं रेल स्टेशन साखाथिनि बान्दरगुरि गामियाव बम बेरनानै रश्मि बसुमतारी मुंनि सासे उन्दै हिनजावसाया जखम जायो। मैया बेलासिनि 3 बाजि समाव फरायसालिनिफ्राय न'आव थांनायाव लामायाव सिनाय मोनै जलंगाखौ दांनायावनो बमा बेरफ्रुदों होननानै फोरमायदों। दायो जोखोम जानाय उन्दै हिनजावसाखौ गोजौ फाहामथाय होनो थाखाय GMCHआव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुम्माया गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मैयानिफ्राय जागायबाय। मैयानि बे हाबाफारियाव जर'खा गेवलां मेलाव बिबुंथि बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैयो आसामनि सोलोंथाइ आरो WPTNBC बिफाननि मन्थ्रि डॉ रमेश पेगु बिथाङा आरो बिजिरगिरि आलासि महरै बाहागो लायो भारत सरकारनि ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट बिफाननि मन्थ्रि रामदास आठवाले बिथाङा। आरोबाव बाहागो लायो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो। ISLनि गोख्रों टीम गवा एफसिखौ फेजेनदों। मैया हराव जालांनाय मेचआव गोख्रों टीम गवा एफसिखौ गावसोरनि हायावनो फेजेनदों ISL चेम्पियन जानाय हायद्राबाद एफसिआ। मैया जालांनाय ISLनि गोनांथार मेचआव हायद्राबाद एफसिनि गोख्रों गेलेगिरि बार्टोलोमी एग्बिसिआ 3 गल सोना गवा एफसिखौ गोरलैयैनो फेजेननो हायो। हायद्राबाद एफसिआ मैयानि मेचखौ देरहाना ISLनि पइन्टनि गिबि फारियाव थानो हायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं आमगुरि गामिनि थागिबि बारग' एनडिएफबिनि सासे सोद्रोमा बिश्वजित बसुमतारी बिरसानि फासि नांनानै रुंसारि जानाय रादाबखौ खोनानानै इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिएफबि आफादा गोथौ दाहा फोरमायदों। दुखुनांथाव बाथ्रादि बिथांनि मुङै केस वारेन्ट फैनायखौ लानानै रांनि गोनांथियाव फासि नांनानै रुंसार जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरआव गाहाय मन्थ्रि न' बिथांखियाव खान्थि बादगा। गंसे न'नि मुङाव 2500निफ्राय 3000सिम रां लादों। रां होआब्ला भिसिडिसिआ न' होआ, आर'ज बिलाइबो लाङा। भिसिडिसिनि 6 नं कुसुगाव परिषदआव खान्थि बादगानि अजद। तुलसिबिल भिसिडिसिआव बे खान्थि बादगानि अजद मासिगिरि सुबुर आली आरो सोद्रोमा केशव ब्रह्मनि हेंथायै जाख्ल'नायनि गोख्रों अजद सिखारदों। आमिन खाटा भिसिडिसिनि हेंथायै बेरेखा खुद्रिखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा।